नाजानायखौ एरैबादि सिरि खालामदि देरहानाया जेरैबो रिंसारो। जायनियाव हारसिं थांनायनि गोहो थायो सानसे बिनि सेराव मुलुगा गंग्लायो। देरहासार मानसिफोरा गावनि गोहोजों मुलुगखौ सोलायो, जेरावनाखि जेनग्रा मानसिफोरा मुलुगखौ गिनानै गावनि थिरांथाखौ सोलायो। जायखौ रावबो फोथाया मोनसे समाव बेबादि मानसियासो आसरित मावना दिन्थियो। देरहानाय आरो जेननाय नोंनि साननायनि सायाव सोनारो। मानिना लायो अब्ला जेनगोन, जुदि थिरांथा लागोन अब्ला देरहागोन। जेब्लासिम नों गावनो गाव जेना अब्लासिम मुलुगनि जेबो गोहोआनो नोंखौ फेजेननो हाया। सिमांखौ मोननो थाखाय साननो गोरों नङा, एसे फाग्ला जानाया गोनांथार। जायखिजाया थांखियानो मानसिनि गोहोनिख्रुइ देरसिन जानो हाया। जेनदों बिनो जाय माब्लाबाबो नाजाफेराखै। मुलुगनि हेंथाजों नङा, जों गावनि सिंनि लोरबांथिजोंसो जेनदों। जेरैबादि दालाय गैयाब्ला बिफाङाव गोदान बिलाइ फैया, बेबादिनो खस्थ' आरो नाजानाय गैयाब्ला मोजां दिन फैया। सम, नों जेसेबांखि खस्थ' खालामथों मानो आंखौ, नाथाय सानसे बेबादिबो सम फैगोन जाय समाव आं नोंखौ सोलायगोन। जुदि नों बै समाव मिनिस्लुनो हायोब्ला, जाय समाव नों सिंनिफ्राय बायफ्लेलांजोब्बाय, अब्ला मुलुगनि जेबो गोहोआनो नोंखौ सिफायनो हाया। मोनसे हास्थायनायजों जेबो सोलाया, नाथाय मोनसे साननायजों गासैबो सोलायो। जेसेबांसिम लामा नुदों बैसिमथ' थां, सिगांनि लामाखौ बैयाव सहैनायनि उनाव नुनो मोनगोन। गासैबो फिसा सोलायनाया गिदिर देरहानायनि मोनसे जागायनायसो। मानसिया देरहायो अब्ला जेब्ला बियो मुलुगखौ नङा गावखौ सोलायनो जागायो। जिउआव उनदाहा खालामनायखौ नागार। खायसे ओरैबादि खालामदि नोंखौ नागारग्राफोरा उनदाहा खालामो। जाय मानसिया माब्लाबाबो गोरोन्थि मावाखै बियो माब्लाबाबो खायसे गोदान मावनो नाजायाखै। गोरोन्थि मावनायाव जेबो गाज्रि नङा, नाथाय बार बार खेबसे गोरोन्थिखौनो मावोब्ला बेयो गाज्रि। मोजां नुनो थाखाय नङा, मोजां जानो थाखाय नाजा। मान आरो नाम बिनानै मोना, खामायनानै लानांगौ जायो। सिमाङा बै नङा जायखौ जों उन्दुनायाव नुयो, सिमाङा बैसो जाय जोंखौ उन्दुनोनो होआ। जुदि जिउखौ बुजिनोब्ला उनथिं नायहर, नाथाय जुदि जिउखौ सोलिनोब्ला सिगांथिं नायहर।